खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो। नोंथांमोननि थाखाय आं दिनैहाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, अब्लानो दिनैनि खौरांखौ मिन्थिगोन। जायफोर फरायसा बिथांमोना डिग्री लेभेलाव फरायबाय थादों, नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारा जोंनि डिग्री लेभेलाव फरायबाय थानाय फरायसाफोरनो फ्रियावनो 1000 रां होनो थाखाय फोसावलाय होदों। बे लेखायै गावबा गावनि कलेजा गावबा गावनि नेमखान्थि बायदियै डकुमेन्ट्स बिदों। नोंथांमोना गावबा गाव कलेजाव थांनानै डकुमेन्ट्स खिनिखौ साबमिट खालामबानो सरकारनिफ्राय 1000 रांखौ मोननो हागोन। बे डकुमेन्ट साबमिट खालामनायाव मा मा गोनांथि जायो होननानै बुङोब्ला, गिबियावनो कलेजावहाय फर्म होगोन। बेनि उनावहाय नों जाय समाव एडमिशन खालामदोंमोन बे एडमिशन खालामनायनि रिसिप्टखौ नांगोन। बिनि उनावहाय बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ जेरक्स कपि नांगोन। बिनि उनावहाय मा होनो बेखौ, स्टोर बा बुक स्टोरनिफ्राय नों जाय बुक स्टोरनिफ्राय बिजाब बायदोंमोन बे बुक स्टोरनि रिसिप्ट नांगोन। आं मिथिनायावहाय बुक स्टोरनिफ्राय रिसिप्ट लाबोनाया रिसिप्टनि एमाउन्टआ जानांगोन 1000 नि गाहायाव जानांगोननो। अब्लानिया नों सरकारा होनाय बे 1000 रांखौ मोनगोन होननानै आं मिथिनानै मोनदों। आं जाखिनि मिथिदों नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय। नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय गावबा गावनि कलेजाव थांनानै सुलाद लानो हागोन। आरो बेनि लास्ट डेट माने जोबथा खालार हिसाबै 13 जानुवारिखौ फोसावदों। नोंथांमोना थाबैनो गावबा गावनि कलेजाव थांनानै खौरां लाहैदो। दिनैनि सुंद' भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होदो। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।